Hey guys, welcome back to my new vlog. So the new vlog hari tham kopi kan sebab orang nak lagu baik deh new vlog. So logofer ada ni hai aku sungguh lagi. Video kopi ko sungsoi, ampai mula mensi kan sei, al muduful bodong nih, muduful ko satu lah, ampai yo badam dong lo, iba tong ko isian sei, tomato, thai isian tu kan, thai isian sei, ampai alu lansiar na, alu. Dini menjaya guys dini sombar barai sombar oh angna माबाबो गैयालै नै आं बैग्रि फोराननो लादों आरोना बैग्रि बेखौ लाबोग्रोसां सान्दुंआनो ओंखाराखै होमबाबो लांसां आसार बानायनांगौ गाहायाव सोर सोर दंनांगौ ना मा ओंख्रिया नै हा मा होनदों नुन हरफानो बावदों आङो मैया हरफानो बावदों अमालाय हाबाब मोनजानायबा जाजागौमोनलै आलासि फैगोन ओमफ्राय जोङो दा सानै दङ ओमफ्राय आंनि रुममेटआबो गैया आरोना न'आव थांदों बिसिनिया माबा बिनि बाबाया लोमजादों नालाय ओमफ्राय बे गैथ'आ आरो दाहाय फैनो हागौ गाइसमोन बे जौ नङा दै खारैसो खारै ओमफ्राय सासे लोगोआ दासिमबो सिखारा बैयाव थायो बियो दासिमबो सिखारा बियो ओमफ्राय आं नैबेहायसो हानांसिगोन होमबा हाग्रोसां सिखाखौनो लानो बावलायबाय गाइसमोन सिखाखौनो आंना सिखाया जानाय थानाय एसे स्टाडि खालामदों आरो आं ओमफ्राय माने सुइटारखौनो खुनो हाया दासिमबो एकदम गोजाङो आरोना दासिमबो खुनो हायाखै स' आं बेखौ हाना लाग्रोसै लोगोफोर नायबाय थादो बिदिब्ला वाव watching time सारायाबो दुंबाय नै हरसोमसै ओमफ्राय आङो दै होसिगोन ना गाइसमोन बे टमेट'खौहाय हाना हरसै बार फैगासिनो खनसे नायसिनोसै ओमफ्राय मा होनो दस्रा आलुआया माबाया रुबाय आरोना ओमफ्राय माबाजों ओमफ्राय मा होनो बादामजों मुलाजों रुइनो नांगौ आरो एसे ओंख्रिया मोनबायमोन नै गाइस आंना ओंख्रिया वाव गोथाव मोनथारबायलै यामि गोदै जाबाय एसे साखिनायखांबाय आङो एसे गोदै जाथारदों बन्द' खालामसै मा होनो फ्रेस जाखांनानै ओंखाम जानोसै स' गाइस बिदिब्ला ओंखाम जानो लानोसै ओंखाम उखैसोगारबाय बिरादनो टाइमबो जासोबाय ओमफ्राय 1थासोआनो जाबाय ओमफ्राय जानोसां गाइसमोन ओंख्रियाथ' गैखाया जाहैबाय निरामिससो दे होमबा नायबाय थादो गाइसमोन स' जानोसै गाइसमोन नैबाव ओंख्रियाव दङ मा होनो आलु कफि बादाम ओमफ्राय मुला होदोंमोन मुलायाथ' बांद्राय रुइखायासै रुममेटआ फैगासिनो सासे लोगोनाव कल खालामनानै गावखौ नेनो थिनदों मा लाबोदों बेबा थिखोनो हालायलायैलाय लायगासिनो आरो जों दा मुब्रु मालाय गोजा जाथि फुगारजों फैदों गस्ला गोदाननो आइनि सुरिखौ लेंहरदों नामा सुरिखौ लेंहरनाय नामा आइ फुल लायबाय नोंनिया आयौ मालाय गस्लाबो गोदानलायबाव नाव नायदो नोंसिनि नुथारदों लाजिबायलै स्किम दार्जिलिंनिफ्राय फैनाय आयौ आयौ बैग्रिया
फांसे माबादि नि बिदिखौ जानाय नों जोगोरि सुखानाय ना सुबाय थानाङालै मोजां खामोन मोनसेयाबो बै गिदिरालाय गिदिरखौबो जानोब्रा बे फोरानसै दनो आसार बानाय स्रेम जा गोथाव बैग्रि लाबोलै जोंनो जेबो लाबोआखै बैग्रि नांबा मालाय सुनानै जानो हाया जाबाय नोंहा नोंसोर आंखौ भंग खालामनो नागिरदों आं बैग्रि जायाना ओमफ्राय बेखौ मानो आंखौ जाहोनानै बैग्रिजों थाफा होनानै भंग खालामनो नागिरदों मा होनबावनो बेखौ नों हांजाय जाया नालाय जागोन जोंहा कारेन्टआ दासो फैबाय नामा फैबावाखै दाबो थैखाबाय चार्जबो गैला आंना अखा हाहां गासिबो दख'ना नायनांगौ फाग्ला बबे थांगोन नोंना दख'नाया नायनांगौआ बिसालाव एसे बेरायफैदों ओमफ्राय बे मा बुस्थुथाय मिथिला आंनो भिउस नांगौ गाइसमोन अननानै बेफोरखौ बायनो थाखाय इउटुबनि थाखाजों साखोनि साखोना नै बेखौबो मोजां नांगौमोन जोंनो थाइजौ जानाय बोथोर फैगौना जेखिनि मालखौ लानांगौ दं लोगोफोर लाखांजोब्बाय जों एबार न'आव थांनोसै जोंहा बाले नोंखौ नायलाय नाले मानो बिदि नोङो नालाय गाइसमोन गैला आरो आं माने आं सहायनो हाला माने आङो थांनानै लाबानो गैला बुङावहाय आं मिथियानो जे बिदि जागोन होननानैहाय आं गाबनो ओंखारबाय खामनानै फैखादोंमोन आं मिथिबायना नङा ओंखायनोमोन आरो ना कबि नङाब्रा नों फैनो आं फैयो थानायावनो नङा जा मोनामदों ओंखामा सिगां आरो खामोबावबाय आरो गैला अब्ला बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय नानि मोनदों आं बेखौ नानि मा रावबो फैया दाबो